खुलुमबाय नोंथांमोन मीडिया पार्सन जायफोर दिनै आंनि हांख्रायाव नुजाफैनो हादों गोजोन फुंबिलिनि बयबो जोंनि बिटिआर हालामनि एबा आसाम हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय दा जोंना मिस्टार एन्ड मिस बड'लेण्डआ फैयै फैयै 4 बोसोर 4 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दं गाबोन ग्रेन्ड फाइनालि जोंना बाहाय मोनब्रै केटागरि दङ किड्स केटागरि टीन केटागरि मिसेस केटागरि एन्ड मिस्टार एन्ड मिस केटागरि दा जों 10टानिफ्राय इभेन्टखौ स्टार्ट खालामगोन फार्स्टआव किड्स केटागरिखौ स्टार्ट खालामगोन बेनि उनावहाय टीन बेनि उनावहाय मिसेस बेनि उनावहाय लास्टआव मिस्टार मिसखौ आरो दा आं बेखौनो फोरमायहरनो सानो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै गाबोन जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोरा जाय बिथांमोनहा बे जोंनि प्रग्रामखौ नायनो गोसो बिथांमोनहा फैनानै नायफैनो हागोन बाहाय जेबो टिकेट एबा जेबो फैसा लानाय जानाय नङा खालि बेनोल'दि एलकहल कनजाम खालामनानै हाबनो मोननाय नङा ओमफ्राय जिखुनु माखासे लावथि माबाफोर लानानै हाबनो मोननाय नङा आरो बेखौ जों स्ट्रिक्टलि स्टप खालामनाय जागोन दा वेलकाम जोंनि साफ्रोमबो फेशन इन्डास्ट्रि एबा कालसारखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय आङो स्पेसियेलि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे स्टेजसिम सौफैनायाव जाय बिथांमोना आंखौ पार्सनेलि सापर्ट होबोगासिनो दं अफिसियेल आनअफिसियेल गभर्नमेन्ट नङैफोरबो नोंथांमोननि सापर्टआवनो दिनैसिम बे स्टेजसिम आं सौफैनो हादों आरो इन फिउचारावहाय आङो जाहाथे आवगायलांबावनो हायो आरो नोंथांमोननिफ्राय आं सापर्ट मोनलांबाय थानो हायो बेखौ आसा खालामबाय आरो आंनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि गोदोसोनानै थानाय एबा बिटिआरनि एबा जोंनि बिटिसि हालामनि जायफोर गोदोसोनानै थानाय बिथांमोननि टेलेन्टखौ दैखोनानै हाइ लेभेलसिम फाथायहरनाय स्टेप बाय स्टेप नेसनेल इन्टारनेसनेलसिम जोंनि बिटिआरनि कालसार हारिमु गासैखौबो जोंबो बै जौगानाय हारिफोरजों समान समान जाहाथे जोंबो कम्पिट खालामहैनो हायो जेरै फैबाय थानाय समाव बहुद ट्रेनिं दङ नोंथांमोना नुलांबाय थागोन दा बेखौनो आङो गासिबनिसिमबो बर' रायजो राजा आंखौ दिनैसिम जेसेबां माने सापर्ट होदों बिथांमोनखौ थेंक्स होनानै आङो बेखौनो